गोजोननाय रंजानाय खुलुमनायखौ जासिबावनाय थाबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों। बे भिडिअ क्लिपआ 57थि बोसोरसालिया जथुमा आबसुनि दानो दतमायाव जागासिनो दङ, क'क्राझारनि दतमायावहाय। बे दतमायाव एमएलए रबिराम नार्जारिया थांनानै माखासे मेहेरगोनां बिबुंथिफोरखौ लाखिहैदों। बे बिबुंथिफोरखौसो आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो हास्थायदों, मानोना बिथाङा सिगां आबसुनिनो सासे दैदेनगिरिमोन। बेनिखायनो बिथाङा बे आबसुखौ बावनो हायाखै। बेनिखायनो बिथाङा आबसुखौ ओरैबायदि बुंहैदों, आबसु बायदि खुनु मोनसे संगठन गैया, आबसु बायदि सोमावग्लुंनो हाग्रा मोनसे संगठन गैया। बेनिखायनो बे आबसुआ जेब्लासिम बर'आ थांनानै थागोन बा आबसुआ थांनानै थागोन, अब्ला बर'फ्रा थांनानै थागोन, बे खोथाखौ बिथाङा बुंदों। बेनिखायनो फै जोङो बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंनि बिथांनि बे मेहेरगोनां बे बेरफ्रुसार होनाय बिथांनि बुंथिनायखौ जों बयजों लोगोसे नायनि। थानाय मोनसे आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोबासो बर' जाथिया थांनानै थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हायै बे प्रिथिबियाव जेबो खामानि गैया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबाया नाख्रेबनानै गादबनानै फोजोबनो हानाय मोनसे आफाद नङा। बे आफादा जोबनो गैयै, अरायबो बोहैबाय थानाय मोनसे दै फुंखा बायदि मोनसे आफाद। जोंनि साफ्रोम बर' बिमा बिफा, जोंनि मोनफ्रोमबो न'खरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा सोलायबाय थागोन, समजों लोगोसे गोदान गोदान दैदेनगिरिफोर फैगोन आरो बिथांमोनहा जोंनि बर' जाथिनि जातियताबाद, बर' माहारियारि बाद जेखौ होनना बुंदों, बेखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि, नोजोर, निथि, आदर्श बेखौ लानानै जाथिनि थाखाय आपसहीन, रावजोंबो कम्प्रमाइज खालामै मोनसे गावनि आखुथाय, गावनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लानानै अरायबो खामानि मावगोन। बेखायनो जों जायखि हान्जायाव थाया, जों जायखि आफादाव थाया, जों जायखि खामानि मावा, बेक्तिगत जिबनाव सोरबाया साख्रि, सोरबाया आबाद, सोरबा बेफार बानिज्य, जेरावखि थाया मानो, जों जेब्लाबो जोंनि जाथिनि नैबे सम्पद दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि धोन आरो बे हारिनि धोनखौ जों जेब्लाबो रक्षणा बेखन होनांगोन, रैखाथि होनांगोन, गोख्रों गोजोर आरो जेब्लाबो बेखौ जोङो देरगाथाव मोनसे आफाद हिसाबै हारियाव फोथांनानै लाखिनो हानांगोन। बेखायनो आङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जौस्राङाव दुलाराय बर' फरायसा आफादनो बेखौ मिथिहोगोन, आं जेरावखि थाया, आं जेखि मावा, जेब्लाबो आंनि गोसो गोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो थांनानै थाबाय थागोन। आंनि थैयाव जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादानो अरायबो थांनानै थागोन आरो बे आंनि मोनसे अधिकार, आंनि बे मोनसे बेक्तिगत सम्पद हिसाबैबो बेखौ आं जेब्लाबो फोथांनानै लाखिगोन। बेवहाय आं रावखौबो गिया, आं रावखौबो लाजिया आरो सोरनिबा थाखाय आं फावसयनानै सोलिग्रा नङा। गतिके रायजो राजाफोर, फरायसा लोगो नोंथांमोन, दिनै बेसेबा गोबां सम, गोबाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मन्सआव गसंनानै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि गेजेराव मोनसेल' आं खावलायनो लुबैबाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मथ'आ जाबाय, मुल मन्थ्रआ जाबाय, खौसेबा जों थांगोन, गावस्राबा जों थैगोन। बेखायनो दिनै जोङो बर'फ्रा जे लेथेर फिथेर जानानै दं राजनिथियाव, समाजनिथियाव, जोङो ज' जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो मोनसे अभिजान, मोनसे हाबाफारिखौ, मोनसे सेस्थाखौ जों लाबाय थानांगोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि, नोजोर, बिथाङा जेसिम बर'फोरखौ लांनो थाखाय समायखिरा लानानै जोंखौ सोमावसारनायाव, हारिखौ सोमावसारनायाव बारसोम होदोंमोन, बे आद्रा सिमां, आद्रा थांखिखौ मोनफुंनायनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन। आं बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो माने बे मन्थ्रजों खामानि मावनो, जाहाथे बिथांमोनहा खामानि मावो, बेखौ आङो खावलायबाय। जोबथारनायाव आं मोनसे स्ल'गान होनो लुबैदों। दा स्ल'गान होनो मोनथारैया गोबावसै नालाय, माने दिनै बेवहाय स्ल'गान होनो लुबैदों। आंजों बयबो स्ल'गान होफाबा मोजां मोनगोन, मोजां मोनगोन ना मा होनो? स्लगान होनि दे दे। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै बर' हारिनि। बर'सा देरहासार, बर'सा, बर'सा बुहुमनि।